जोंनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना माखासे खोथा बुंलांदों। सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि थाखाय जोंनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना माखासे खोथा सावरायदों बा बिथांमोना माखासे धर्ना हाबाफारि लादों। आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थादों। लोगोसेयैनो आं गारजेननि बिमा बिफाखौबो खावलायनो सानो जे जों गावनि गथ'खौ जों बहा थांदों बहा थाङाखै, गावनि गथ'आ दिनै मा मावदों मा मावाखै जों बेखौ ध्यान होनांगोन। दिनै गथ'आ स्कुलाव थांदोंब्लाबो गथ'आ बेसेबां टाइमाव न'आव मोनफैनांगौ जों बेखौ ध्यान होनो नांगोन। आं बेनिखायनो खावलायनो सानो जोंनि गारजेननि बिमा बिफाफोर बा बिमा बिफा जों गासैबो गावनि गथ'नि थाखाय जों हागौमानि ध्यान होनो नांगोन। दिनै आं बेखौनो खावलायो, दिनै जोंनि बर' समाजनि बा बर' समाजनि लाइमोनफोरखौल' जोंनि बर' हारिनि बिमा माहारिखौल' बेफोरबायदि गुबुन हारिया जोंनि बर' बिमा माहारिखौ गाज्रि नोजोरजों नायो नामा, आरो गुबुन हारिया जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ गाज्रि नोजोरजों नायो होननानै आं बुंनो सानो। मानोना दिनै जोंनि बर' बिमा माहारिखौ गोबां जायगायावनो बुथारदों, मोजां मोनलायनानै जुलि खालामदों, नाथाय जोंनि बर' बिमा माहारियाबो बेनिखायनो सांग्रां जानो नांगौ। जों सांग्रां नङाब्ला, जों सांग्रां जायाब्ला जों बेफोरबायदिनो खालामजाबाय थागोन आरो जों गावनि जिउखौबो जोङो बरबाद खालामनानै लानाय जागोन। आं बेनिखायनो खावलायनो सानो, दिनैहाय सासे उन्दै गथ' हिन्जावसाखौ मुस्लिम हारिया मा जाहोननि थाखाय बेबायदि जिनाहारि खालामनो मोनखो? आं बेनिखायनो खावलायनो सानो, फैनो गोनां समाव जोंनि आंनि उन्दै उन्दै बा गेदेर गेदेर आंनि बिब' बिनानावमोन जों जाहाथे सांग्रां जानो नांगोन। जोङो गावखौनो बेफोरबायदि जायोब्ला जों माबायदि जागोन, आरो जोङो गुबुन हारिजों जुलि जानायनि पानिसमेन्टआ मा, आरो आं इयुनाव मा जागोन, जों बेखौ साननो नांगोन। जोङो गावखौनो गोसो हेगारसारनानै गुबुन हारिजों जुलि जाथारनांगौ बे खोथा नङा। मानोना बिथांमोना नोंनि गोसोखौ बा नोंनि लाइफखौ, नों सासे गथ'नि बिमा जायोब्ला नोंखौ बिथांमोना नोंखौबो हय जिउ फोजोबनो हागौ बा नोंनि गथ'खौबो जिउ फोजोबनो हागौ, नाथाय बिथांमोनाव एसेबो साननाय गैया बा नोंथांजों अराय समनि थाखाय जुलि बा अनलायनानै संसार जागोन होननाय बिसोरनाव मोनसेबो साननाय गैया। 100आव आं बेखौनो बुंनो सानो, 100आव बिथांमोनाव 90% आरो बेफोरबायदि होननानै बुंनो सानो। दिनै जोंनि बर' फिसाफोरखौ नाय, दिनै जोंनि बर' हिन्जावफोरखौ बिथांमोना जुलि लादों, बर' बिमा माहारिखौ जुलि लादों, जुलि लानानै मा मुलाम्फा मोनदों? दिनै जोंनि बर' बिमा माहारिखौ जिउ फोजोबदों, गावनि जिउ फोजोबदों, बुथारजादों, दिनै दाबिनानै बिथांमोननि बिमा बिफाखौ दिनै सिलिंखार खालामजोबलांदों। आं बेनिखायनो खावलायनो सानो, जों जाहाथे नै जि जानानै थांनाय बिनानाव बा बिनानावखौ जिनाहारि खालामदों, बे बिनानावनि थाखाय जों गासैबो जोङो बिथांमोननि फारसे जोङो धर्ना खालामबाय थानांगोन आरो बिथांमोनखौ जाहाथे फासिनि अर्डार खालामगोन। आं बेनिखायनो खावलायनो सानो, जों गासैबो बर' हारिया सांग्रां जा, जों बर' हारिया खौसेथि जा, बर' हारिया गावजों गाव एना एनि दा जा। आं बेखिनिखौनो खावलायहरबाय।